दिनै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। नैबे जोंनि हेल दालां गोदो सरबांसा सिनेमा, बेहाय मा गोसोजों हगारबावनो होननाय माबाखौ मेथाइखौ बे दालाङावनो खनलांदों। बै समावहाय दंफांनि दालांमोन, नाथाय बे दिनैहाय दिनै मा जालांखो? बै समाव दंफांनि दालांमोन, बे दिनैहाय हेल दालाङा दिनैहाय बेसेबां समायना रमायना जालांखो नाहर रायजोफोर। दिनैहाय आङो सुखि दंजाया हाजारखियानि जोङो गोदोहाय आफादाव सानैजोंनो थायोमोन। बिराद दुखु सुखु जोङो सानैजोंनो खामानि मावनानै जाबोयोमोन। मोनसे समाव जोङो आफादाव इन्टारेस्टिं, मोनसे समावहाय एनडिपिएस आव आं थांदों, मोनसे समाव एनडिपिपि आव बे थांदों आरो जोङो सानैजोंनो दिनैहाय गोरोबलायफिननायनि थाखाय जोबोद मोजां मोनदों। बयबो जुदि जोंबायदि सुखे बा गावनि बिदा फंबाय गोरोबलायोबा जों बिराद गोजोननाय मोनगोन। बे समाव जोङो सुखेजों आंजों माने सुथुरनि लामाजों सुरलायलायदोंमोन। आं सुखेजों आंजों दिनै लोगो मोनलायफिनदों नैबे हेल दैमायाव, हेल दालां बेसेबांबा गोलाव। बै समावहाय सुखेया धुब्रियाव सहैदोंमोन मोनसे खामानियावहाय, आङो एनडिबिएस आवहाय आङो दंमोन खावसि बाजारावहाय। जों बुहुल बुजायाव जोङो सुखेजों आंजों गावलायनायबो जादों। गोबां दुखुनि खोथा, सिनायलायियाव जों बिदा फंबायजों बा बिसिगिजों बेबायदि जाफैबाय। दिनैहाय जोङो गोबां दुखु दाहानि गेजेरजोंबाबो जों नाजालायनायनि गेजेरजों हेल दालाङाव सुखे दुंग्राखौ लोगो मोनफिनबाय। बिराद धैन्यबाद। आरो सुखे दुंग्राया माब्लाबाबो आंखौ गारनो हाया आरो आङो सुखे दुंग्राखौ आं गारनो हाया। दिनै जोङो बे संसाराव जोङो जेसेबां जोंनि जिउआव थायो, जेसेबां जोङो नाजालांबाय थागोन, हेल्प होलायगोन, संसार जालायगोन, बिदिनो आलो गोजोनै जोङो मदद होलायबाय थागोन। आं बेखौ सुखे दुंग्राजों आंजों धैन्यबाद होयो। बे दै हेल दैमा सेराव दिनै हेल दैमाया बेसेबांबा गिदिर देरनानै फैदों। बे समाव आङो बिराद गोजोननाय मोनदों सुखे। ओमफ्राय नों मा सानो? आंहाथ' दा जोङो जेनेबा बै समाव जोङो एनडिपिआथ' मोनथाम मोनब्रै जाबाय नालाय, आर डि फेक्सन, गबिन्द फेक्सन, संबिजय फेक्सन। इसोरनि अननायाव बिथाङाबो सुखियाबो आइकियाव थांबाय। आंहाबो बै समाव आंहाबो थाथ'नांबाय। जास्ट जाथिनि नालाय बयहाबो सिथिबाय। बेबो मोनसे जाथि नांबोदों, सोरबा गबिन्दआबो जाथि नांबोदों। खिन्थु नैबे बेलायाव आं होनो सानो, जोंनि रायजो राजाफोरखौ जोङो 34 इयार्स नांबोनायाव जाहाथे जों 34 इयार्स नांबोआखै जानांगौ, जों मैया दाख्लैबो एनडिपि जानांगौ, खिन्थु जोंबो लिस्टआव गोलैफादों नालाय। नैबे जिनिसखौ दा नैबे जिनिसखौ आं रायलायनो सानो। नैबे जोंनि बे जोंनि नैबे सियालमारिनि हेल दालाङाव नैबे जोंनि आंनि सुखे 10 बोसोर 6 मास जानानै फैनाय बिथाङा, बे बिथांखौ आङो दिनै लोगो हमदों। लोगोआथ' हमबाय थाखायो जोंहाथ' गोदोनिफ्रायनो जोङो ज' थाबोलायनाय, जों गारनो हाया। गाज्रि रायलायफ्लांबाबो, मोजां रायलायबाबो, गावलायफ्लांबायबो, खिन्थु जों बेखौ माने माबायाव र' माबायाव जादों जिनिसा बे थिफखायाव। आङो बे समाव आं थिफखायाव थाहैदोंमोन एक्सनाव। जेनेबा रायजो राजाफोरनो खिन्थाहरनाय जाबाय, जेनेबा जास्ट भुल बुजि खालामलायनायाव जाबाय। नैबे बिथाङाबो बायबो सासेनि जाथिनि नांनो थाखाय बेहाव बाय दैथायहरजाबाय माखासे लिडारफोरनि माबाजों। खिन्थु बे समाव ओरैबायदि जादों, बिसि सानैजोंनो हा आलि बिसिनि गुगालायनाय। सानैजों आलि गुलायलायनाय, गावलायनाय मोनसे बै माबा बै समनि बे नैबे मोनसे थिफखायनि हाग्रा बारनानै मोनसे टार्निं दंना, बे टार्निं मोनसे न'खराव जों ओंखाम जादोंमोन। नैबे बिथांमोनाथ' सानस्लाब हायियाव जोंखौ गावगोरदोंमोन। गावनो खिन्थु बे समाव जोंहाबो गावफिननाय जादों, खिन्थु रेस्ट मोनाखै। बे सुखि मोना थांनानै दं, दाबो थांनानै दं बिथांमोना। दा नै लोगो मोनलायबाय जोंहा, गावलायजों गावलायग्रा लोगो मोनलायबाय। सुखेमोनहा आलि गुगालायनाय बास। गावदों। गावदों। जों बासायदों। औ बेनो। नाथाय सैथोआ जेब्लायबो सैथो। सैथोआ, सुखेजों आंजों जों लोगो मोनफिनलायबाय। लोगो जाहाथे मोनलायबाय। इयुनाव बेनो आं गान्दा दुंग्रा बायदि इयुननि गथ' जोलैफ्रा बेबायदि दाजालांथों। जों दिनै खौसे जाबाय बयबो इन्दिबि बिदा फंबायमोनहा। जों दिनै गावबा गाव संसारखौ साननांसिगोन, जों न'खर सालायलांसिगोन, जेबो आलादा साननो नाङा। जोङो दिनैहाय सानैजों लोगो लोगो मोनलायसिबाय सुखे। मोनलायफिनबाय औ। औ, जों बेहायनो गोजोननाय खिन्थु लाथ'बाय। आफादा आलदा आलदा मोनदै। बेहा संबिजिर। जों बिदियावनो बे समावनो जों दैमा गोजोननाय जाबाय। लाथ'बाय। अखाबो हादों, बारा गोबाव खालामबाय थानो हाला। धैन्यबाद सुखे, जों अराय सम बेबायदिनो लोगो मोनलायबाय थागोन। औ। जाबाय। हामबायसै। Thank you, thank you. बेखिनियावनो। Thank you.